लोगोफोर रेक्सुआ एनजर सिखाखौ होसोनानै बुथार गारबाय आरोना नै थैबाय गारहैनोसै एनजर सिखा जोंना रेक्सुना माने गोदान आरोना गोदान मा होनो गोदान गान्दु मोनदों रेक्सुआ होननायखौ लाजिनांबावबाय नै बोखारबावबाय खुगाखौ दोनदो गान्दुआव दोनदो नोंसो खुगाखौ गान्दुआव दोनदो गान्दुआव दोनला हो गान्दुआव दोनदो जाम्बालाय मानो दोनासै नैबे इथा सायावसो मालाय खखाब दोनलायलायदोंमोन खुगाखौ खावब' फज'नानै नुवाखै खालि एन्जर उन्जर दहाय फुङाव एन्जर लाबोदोंमोन मासे ना रेक्स गुड बय होनदों मालाय गोदान गान्दु मोनदों रेक्सुआ 10,000नि गान्दु ना हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आसा खालामो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो होमबा लोगोफोर भिडिअखौहाय दिनैथ' मा खालामनो जेबो ओंखाम जाखांबाय दा सानसु टाइम आरोना 2टा बारबायानो ओमफ्राय हासबेन्डआबो डिउटियाव थांबाय ओमफ्राय दा मा खालामनो आरोना दिनाबो बरिं बेखायनो नानि मोजां ओरैनो टिभि नायफाबाय थाबाय आरोना बिसोरजोंनो खेलायबाय थाबाय नायलांबाय थादो होमबा लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम माबायदि गेलेदों होनदोंना लोगोफोर मानसियानो बुहुदसो जाजोब्बाय जारा फाग्लिनि नायजाला आरोना नै सनलिनिबो टिभिखौनो नाया ओरैनो रेक्सुआलाबो थांगोन रेक्सुआ फुथुलाखौनो बामथुमनानै लाजोब्बाय नोंहाय खानाया नायजाला दलरखौनो थाया टिभि नायबाबो टिभिखौ दलर नाया नै लोगोफोर साइकेला आंना बेखौ सालायबानो मानसिफ्रा जि नायो आरो ओमफ्राय आं लाजिनानै लाङा र' मालाबा देखायगोन आं नोंसोरनो आं मार्केट थांबा थाङालै मालाबासो थांबा होनदां बे साइकेलाव लांजायो नामा हारसिंसो सालायजायो दा नै सासेया बाव उन्दुदों सखि सिङावसो सखि सिङावसो उन्दुदों आरोना बेयो नै खोमसिसो नुवाखै सानदों नुवाखै थायानो मालाय गेलेयानो आवलायबाय थायो स्कुल लायनोसैलाय आरो सानदों एबार दावराव नुबाय दा सानदों नायलायनोसैलाय स्कुल लायनानै मेरला फुथुला दंना बेयावनो बे मोनसेखौनो जेखौ बे लायो बेखौबो बेहा लुगैयो आरो बेहाबो जेखौ लायो बेखौनो बेहाबो लुगैयो होदो 1 होदो आगैनोबो होनो नागिरा नुवाखै लाना खारलाङो मालाय सखि सिङावसो खानाया नुदों हनै जारा फाग्लि बायदिसो नुदों खामब्रेंनि बेयाव गेलेनानै गोलैबासो दा गान्दुबो गैया बेयावनो खर' सायो आरोना बेयावनो आं ओरैनो थाबाय माने जा बोरैबा मोनदों आरोना लोगोफोर दुरबलनो लोमजानो ओंखारनायनो बादों मा खालामनो ना ओरैनो आं उन्दुलाबायनो साबाय थादों आरोना मबाइल नायनानै मा खालामनो मा मानो साननानैहाय ओमफ्राय न'आवबो रावबो गैला नानि आरो आंल'सै रेक्सल'सै हासबेन्डआबो डिउटियाव थांबाय नालाय ओमफ्राय रावबो गैला आरोना ओमफ्राय माथो खालामनो थोरसिबो सुवाखै दाबो आं बानानैनो
खामानि दं मावबालाय खिन्थु जा बादों आरोना देहाखौ बोरैबा मोनदों एकदम नोरजियानो बोरैबा आंखौ बुगा बुगा नुदोंना लोगोफोरनि पिम्पल्सआनो खारनो रोंला आरोना लोगोफोर आंनिया माने खारो आरो जाफिनो मिन्थिला माजों खारगोनथाय आवलायलायबाय आरोना नुवाखै रेक्सु रेक्स फैदो जायजालाय खोमा लानाय गाव जेखौ लायो बेखौनो बेहाबो लुगैयो फोजोबलाय बादों मोनसेबो होलालाय A few moments later. रिक्सालाय बोरो जोंना मानि प्लाना बिल्लिया जा गुवार जाबाय लोगोफोर बिल्लि ना मा फाग्लि खालामो नुवाखै ओंखाम उखैलायबाय खोमा थोरसि लानो थांलायबाय ओमफ्राय नोंहालाय मा जाम्बिनि जिरायफायखो नायजालाहाय सना लोगो सावथाल गथ'सनो खादाव बायनानैनो सेस खानाय सानाय नायजाला नुवाखै माथो खेलायबाय थानांगौ नोंहालाय थ' आथिंखौ सुइसथ' मोनानोसै थिनथा बारबाय दा आथिंखौ सुनोसै देलायनोसै लेखा फरायदो जल्दिनो आंबो दुगैनोसै नुवाखै थुला लारि बसायजोब्बाय जाम्बिनि बेयाव उन्दुजायो गोग्लैयो नोङो बोरैबा ना रेक्सुआसो मालाय गुड बय दल' खन्थायानो बे ट्रेन जायो जाम्बिसननि फान्थाव बिफाङानो रानदों नै लोगोफोर एसे मानोबा रानदों उन्दुनोसो ओंखारबाय मा खालामबावनो सानसे ओरैनो बेकारनो बियो गाज्रिहाय फान्थाव बिफाङा ओरैनो खानानै होनायमोन गाज्रिखाय ओरैनो खाना होदोंमोन मानि प्लाना गुवार जाथारबाय आंनि सेन्देल नङा फुला सान्दुं मोदानदोंहाय बोरैबा 2000 years later. नै सिंग्रा गरम लाबोदों आरो बेसेबां आलुखौ बेसेबां केजि लाया 20 थाखा केजि लादों सनालि चिकेन लाबोलायबाय दिनै सनालिया बेदर जानो लुगैदों होनगासिनो दं माने अमा बेदरखौ जाबाय थायो माने दाउखौ जानाय जाया आरोना बांद्राय टमेट' नङालै आलु बयलार लाबोदों माने बयलारखौ हासबेन्डआ बारा मोजां मोना बेनि थाखायनो लाबोआ आरोना अमाल' बांसिन जाबाय थायो नालाय जानो लुगैदों आलु जेबो गैया आं आलु गैयिखाय बिहरफादों जानोसै सिंग्रा नै सासेयासो बास्ल सिंग्रा आरो सबा जानोसै जानो थाखायनो नुवाखै बाज्ल'गासिनो सासेयाबो जानो थाखाय रेडि लेखा सेखा नुवाखै जाग्रोसै